जोंना बरबरी दखरा बर' फरायसा आफाद आरो बरबरी बर' थुनलाइ आफादनि थांनाय 1977 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बेनिफ्राय दिनै फैयै फैनानै बर' थुनलाइ आफाद आरो बरबरी दखरा बर' फरायसा आफादनि जिथु बैसो बे बैसोआ 50 बोसोर जाबाय आरो बे 50 बोसोर जानाय लोगो लोगोनो दखरा फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बेजों लोब्बा लाखिनानै जों सनाथि फोरबो फालिनायनि थाखाय जोंहा मोनसे गोख्रों रिसेपसन कमिटि माने रायदाव आफाद दानाय जादों। बे रायदाव आफादा आरो गुबुन गुबुन दालाय आफादफोर साब कमिटिफोर दाना लानानै सानथामनि हाबाफारि लाना थांनाय 2 खालारनिफ्राय दिनै 4 खालारसिम सानथामनि हाबाफारिजों बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनाय जादों। 2 खालार खालि जोंहा गुबुन गुबुन जिथु दालाय आफादफोरनि जा बेखेवनाय हाबाफारि बेहाय बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा गोबां आलासिफोर दङमोन। बिथांमोना थि समाव फैनानै बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होफैदों। बेनि थाखाय जोङो बै आलासि बिथांमोनखौ जोङो साबायखर बावहरदों आरो लोगोसेयावनो थांनाय मैया अर्थात 3 खालार खालि जोंहा गोबां हाबाफारि दङमोन। बेबादिनो जोंहा जोंनि जिथु सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि मेगाजिन जोङो दिहुनबाय बे मेगाजिनखौ जोङो बेखेवनाय जादों आरो बेबादिनो जोंहा सेमिनार जोंहा खुंनाय जादों। बे सेमिनाराव जोंहा गोबां आलासि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथांमोना बेसेन गोसा बिथांमोननि जा बे सेमिनाराव जोंनि बर' थुनलाइ आरो बेबादिनो बर'नि हारिमु आरो बर' फरायसा आफादनि जारिमिननि बागै आरो इयुनाव जोङो बर'फोरा माबोरै मा लामाजों जों आगान सुरोब्ला बुहुमनि जोङो बिखायाव बर' रावखौ बर' हारिमुखौ बर' हारिखौ जोङो गोख्रोङै गायसंनानै लाखिनो हागोन बेनि गोख्रोङै बिथांमोना जोंनो बे सेमिनारनि गेजेरजों बिबुंथि लाखिलांदों आरो बेहाय जोंहा बे बरबरी हालामाव गासै 35 गामि आफादफोर दङ। बे 35 गामि आफादनिफ्राय गाजा गोमजायै बयबो बर' फिसाफोरा फैनानै बेवहाय जोंहा बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेनि अनगायैबो जोंहा बे हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोर जेरै असमिया बेबादिनो नेपालिफोर दङ बा गुबुन हारिनि जोंहा बै सरनिया बिथांमोन दङ मदाहि हारिसा बिथांमोन दङ बिथांमोनाबो फैनानै जोंहा बाहागो लाफैदों आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंहा रायजो राजाफोरा अनसुंथाइ हरनानै बे जोंनि सनाथि फोरबोखौ जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायो बेबादिनो माइरं जानाय थाव आलु बेबादिनो गुबुन गुबुन बेसादफोरखौ बिथांमोना जोंनो अनसुंथाइ हरनानै आरो जाय जेसेबां हागौ एसे एला रांनिबो अनसुंथाइ हरदों आरो गोबां जोंनि संगठनफोरा बेबादिनो अनसुंथाइ हरनानै जोंनि बे सनाथि फोरबोखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनायाव हेफाजाब आरो मदद होफैदों। बेनि अनगायैबो जोंहा BTCनि खुंगिरि बिथांमोन लोगोसे जोंहा MLA आरो मन्त्रि जोंनि बे सापागुरि समस्तिनि जोंहा मिनिस्टार आरो केबिनेट मिनिस्टार उरखाव ब्रह्म बिथांमोननि जिथु मदद अनसुंथाइनि गेजेरजों आरो लोगोसे बरमा समस्तिनि जोंहा MLA भुपेन बर' बिथाङानो जोंनि बे सनाथि फोरबो फालिथाय बे जिथु जोंनि रायदाव आफादनि आफादगिरि बिथाङाबो नुजाथिनानै थानानै गोबां हेफाजाब आरो मदद खालामदों आरो बेबादिनो दिनै फैयै दिनै 4 खालार खालि जोंहा जोबथि बेहाय दिनै गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा दिनैनि बे सानाव जोंहा हारिमुआरि जिथु हानजा सुरनाय हाबाफारि दङमोन जोंहा बेहाय 35 गामि आफादनिफ्राय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोना बर' हारिनि जि हारिमु जोंहा सोरबा हाबानि बेबादिनो गायनाय फुनाय आसार खान्थि
बेबादिनो मेथाइ रोजाबनाय मोसानाय बेबादि गुबुन गुबुन हारिमुफोरखौ बिथांमोना लाना फैनानै दिनै दिन्थिफुंदों। बेनि थाखाय जोंहा मोन 35 बे गामि आफादनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जादों। आरो जोंहा बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। बेनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ आरो गेवलां मेलाव जोंहा गोबां जोंहा हांख्रायनानै लाबोनाय मानव गिदिर आलासि बिथांमोना दङ। बिथांमोना फैगोन आरो बेनि उनाव गेवलां मेल जोबनानै थांनायनि उनाव जोंहा बान्था बे सनाथि फोरबो जिथु फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोंहा गोबां माने गेलेनाय बिफानाव बेबादिनो हारिमु आयदायाव मोसानाय मेथाइ रोजाबनाय बेबादिनो भलिबल बेबादिनो गोबां गेलेनायफोरनि जोंहा बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायनि जिथु बान्था बे बान्थाखौ जोंहा बे गेवलां मेलनि माने जोबनायनि उनाव जोंहा रायजो आफादनिफ्राय बेखौ राननानै होनाय जागोन। दा बेबादिनो जोंहा आफा इसोरनि खाथियाव जों आर'ज गाबो जोंहा जा आरो थाबावनाय जि हाबाफारि दङ बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जों खुंफुंलांनो हायो। आरो बेखौ आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो हराव जोंहा प्रग्राम दंबावो देंखो मोनाबिलि जिथु अखा थब्लं होननानै बुंजागोन जे बेवहायबो जोंहा गोबां देंखोगिरि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय हांख्रायदों बिथांमोना फैगोन आरो गासै रायजो राजाफोरानो बेवहाय मोनानि जिथु देंखो मोनाबिलि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेखौनो गासैखौबो रायजो राजा आरो बे ओनसोलनि जोंहा गासैखौबो साबायखर बावनानै जाहाथे जोंनि बे जिथु सनाथि मायथाइ फालिथाय जिथु फोरबोखौ 3 साननि जिथु फोरबो जेरै जागायजेननायाव मदद होदों आरो जोबनायालागै बयबो मदद होगोन बेखौ आसा खालामनानै बेखिनियावनो आंनि बुंनायखौ